साख्रि गोनांनिख्रुइ साबसिन संसार जागोन गथ' गथाय लाना ग्रोम ग्रोम रायजो जागोन साख्रि गोनांनिख्रुइ साबसिन संसार जागोन गथ' गथाय लाना ग्रोम ग्रोम रायजो जागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बयखौबो बरायनाय थाबाय। लोगोफोर, आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनो भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, गोबाव खालामाजासे फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों ना चान्दा। बेयो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। लोगोफोर, दासिमहालागै फुल नायाखै अब्ला बे आंनि भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि स्टार्टिंफोरानो जादों सक्तिकार आरो सानसुलि। नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामबाय आरो बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि स्ट'रि स्क्रिप्ट डिरेक्सनानो जादों अनसुमै। लोगोफोर, नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन आरो नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों BORO आरो बे भिडिअनि क्राफ्टफोरानो जादों अनामिका, रानसु, दिगन्ता, अनसुमै, रनजित उजिर, रिनु, रबिराम, सन्जिता, सानसुमा, कुलेन, दिप्ति, टिकटि आरो कुसुमिका। लोगोफोर, नैबे भिडिअखौ नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन। लोगोफोर, बिथांमोननि इउटिउब चेनेलनि मुङानो जादों रयेल बड' प्रडाक्शन हाउस। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि बे इउटिउब चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ डेसक्रिप्सनावबो होनानै दोनगोन। डेसक्रिप्सनावबो थांनानै बे भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिथांमोना बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो। लोगोफोर, आं भिडिअफोरखौ जोबोद लेटै आपल'ड खालामगासिनो। लोगोफोर, नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांजोब आरो भिडिअफोरखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनानै हो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आं बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो आरो नोंथांनावबो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेटखौ आंनि चेनेलनि गेजेरजों होनो सानदोंब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हर आरो आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जा।